मर्निं टु अल बड' क्राइम निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ आसामनि कार्बि आंलंआव 3.1 मेगनिट्युड गोहोनि एसेल' बांग्रिं मावदों। नेशनेल सेन्टार फर सिस्मोल'जि (NCH) नि बायदिब्ला सनिबार 15 फेब्रुआरि मोनाबिलि 8:30 रिंगायाव आसामनि कार्बि आंलंआव 3.1 रिक्टार स्केलनि मोनसे एसेल' बांग्रिं फैदोंमोन। 25 किल'मिटार गोथौआव रेबगान्थिनाय बांग्रिंआ अकफान 26.46 डिग्री साहा आरो 93.54 डिग्री सानजा द्राघिमाफानाव मिरुमोन। दासिम जेबो खहा जानाय एबा खहा जानायनि खौरां ओंखाराखै। बिबानगिरिफोरा थासारिखौ नोजोर होबाय थायो। गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरनिफ्राय खहा जानाय एबा खहा जानायनि हरखाब जेबो खौरां मोननाय जायाखै। नैथि खौराङावनो दङ नेशनेल हाइवे 17 आव दावबायारि बास आरो बाइकजों सौग्रावनाय 2 सुबुंनि जिउ खहा। सनिबार 15 फेब्रुआरिनि मोनाबिलियाव बक' पुलिस थानानि सिङाव थानाय लामपारायाव माहारियारि राजा लामा 17 आव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 2 सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन। बक' पुलिस थानानि अफिसार इनचार्ज अ.सि. राजिब नाथनि बादिब्ला बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला गंसे यामाहा MT बाइक रेजिस्ट्रेशन नम्बर EE80EE8837 आरो गंसे दावबायारि बास रेजिस्ट्रेशन नम्बर EE01RC8856 गवालपारा जिल्लानि लखीपुर फारसे थांगासिनो दंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बासआ बाइकखौ उनथिंजायनिफ्राय सौग्रावदोंमोन आरो जाथाय जायगानिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन। रिपर्टखौ मोननायनि उनाव बक' पुलिसआ गोख्रैनो जाब्रबथाय जानाय थावनियाव सौहैयो आरो उनाव आगसिया गामियाव बासखौ होबथायो। बबेखानि सालायग्राया हमजानायनि सिगां खारखोमालांनो हादोंमोन। अ.सि. नाथआ आरोबाव बुंदोंमोन दि थैनायफोरा गुवाहाटीआव खामानि मावग्रा मिस्ट्रिफोरमोन आरो जेब्ला दुखुनांथाव जाब्रबथाय जादोंमोन अब्ला न'फारसे थांगासिनो दंमोन। बिथांमोननि गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव GMCH आव दैथायहरनाय जाबाय। थामथि खौराङावनो दङ बड'लेण्ड सोरखारा बाथौ धोरोमखौ मावख'आरि धोरोमनि सायख'नाय महरै गनायथि होदों। बिटिआर सोरखारा गुबुन गुबुन आर'ज बिलाइनि धोरोमारि खाम्फायाव बाथौ धोरोमखौ मावख'आरि सायख'नाय महरै सोफादेरनो गनायथि होदों, जाय थागिबि बर' फोथायनायखौ गनायथि होनायनि थाखाय मोनसे मख'जाथाव आगान। बेयो सोलोंथायारि फसंथानफोरनि थाखाय मुं थिसननाय फर्म आरो सावस्रि आरो नखर अनसायनाय बिफाननि सिङाव जोनोम आरो थैनायनि फोरमानलाइ बायदि गाहाय साख्रिफोराव बाहायजागोन। बिटिसिनि बावैसो जालांनाय मावफुं आफादनि जथुम्मायाव बे थिरांथाखौ थि खालामनाय जादोंमोन। गौथुमा हायुङारि सुबुं सानखोआव बाथौ धोरोमखौ गनायथि होनो थाखाय भारतनि रेबथुमगिरि जेनेरेलखौ नेमखान्थि बादियै खावलायनो थांखि लायो। बिटिसि आरो आसामनि सिङाव थानाय सोरखारि बिफानफोरखौ सोलायनायफोरखौ मावफुंनो बिथोन होनाय जागोन। बर' हारिनि दोरोङारि फोथायनाय बाथौ धोरोमा बयनिख्रुइबो देरसिन मोदाय महरै गनायजानाय बाथौ ब्रैनि सिबिनायनि खाथि खाला गिदिङो। बे आगानखौ बर' सुबुंफोरनि हारिमुआरि आरो धोरोमारि सिनायथिखौ रैखा खालामनायाव मोनसे गोनांथार आगान महरै नायनाय जायो। बे थिरांथाखौ बर' आफादफोर आरो हारिनि दैदेनगिरिफोरा गुवारै बरायदों, जायफोरा गोबाव समनिफ्रायनो मावख'आरि गनायथिनि थाखाय नारसिनगासिनो दं। बे सोफादेरनाया बाथौ धोरोमनि रोखा धोरोमारि सिनायथिखौ गोख्रों खालामगोन आरो बर' सुबुंफोरनि हारिमुआरि उनमोनथाइखौ रोखा खालामनाय होनना मिजिंथिनाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ क'क्राझाराव जारिमिनारि बाजेट जथुमनि सिगां बिटिआरनि गाहाया बिधान सभानि सोरगिदिं नायदिङो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ 15 फेब्रुआरि सनिबारखालि बिटिआर बिधान सभानि नमाखौ गुवारै नायदिङो आरो फैबाय थानाय आसाम बाजेट जथुमनि थियारिफोरखौ नायदिङो। बे नायदिंनाया बै समाव जादों जेब्ला क'क्राझारआ आसामनि आयेन आफादनि बाजेट जथुमनि गिबि सानखौ खुंनो थियारि जादों, जाय गुवाहाटीनि दिसपुरनि दोरोङारि थावनिनिफ्राय जानगाराव थायो। मावथिफोरा बिटिआर आयेन आफाद न' आरो बिटिआर सेक्रेटारियेटखौ जोबथा महर होगासिनो। फारसेथिं सोहोरा गाहाय लामाफोराव बेनारफोर लानानै समायना खालामगासिनो दं। आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ जारिमिनारि जथुम्माखौ बिबुंथि होगोन, जाय रायजोनि 6थि फारिलाइ ओनसोलफोराव जौगालु हाबाफारिफोराव गोसो होगोन।
दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बे जथुमनि गोनांथिनि सायाव नोजोर होनानै बुङो दि बेयो आसामनि 6थि फारिलाइ ओनसोलफोरनि गोहो आरो हाबाफोरनि सायाव गोनांथार सावरायनायाव खाबु होगोन। 5थि खौराङावनो दङ एबसुआ 58 बोसोरनि दावगानायखौ सिनायथि होदों, गोदानै रादाय होनो खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ 15 फेब्रुआरि खालि 58थि गनायनाय सान फालिदों, जाय बर' हारिनि मोनथाय, जौगानाय आरो गोहो होनायनि थाखाय गावनि रादायखौ फिन खेबसे रोखा खालामदोंमोन। मिरुआरि फोरबोआ कक्राझारनि पि.सि.टि.आव इउ.एन. एकाडेमियाव जादोंमोन, जेराव दैदेनगिरिफोर आरो गेदेमा सुबुंफोरा आफादनि दावबायनाय आरो ओनसोलनि समाजारि राजखान्थियारि नुथायखौ महर होनायाव बिनि बिफावनि सायाव रिफिन्नो थाखाय ज' जादोंमोन। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आफादनि फिरफिला बिरहोनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बड'लेण्डनि मुंख्लंफोरनो मान बावनानै हाबाफारिफोरखौ दैदेनो। बिनि उनाव मोनसे नेरसोननि केक हानाय फोरबो जादोंमोन। बे साननि मोनसे गाहाय आखुथाया जादों एबसु आरो बर' हादोर दानायनि नोजोर नि सायाव आफादनि इयुननि मावखान्थिफोर आरो जेंनाफोरनि सायाव नोजोर। बाहागो लागिरिफोरनि गेजेराव एम.पि. जयन्त बसुमतारी, रोनगोरा नार्जारी, ड. समुद्र गुप्ता काश्यप, नागालेण्ड मुलुगसोलोंसालिनि गाहाय सुरत नार्जारी, बर' साहित्य सभानि आफादगिरि आरो एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी। 1967 मायथाइयाव गावनि गायसननायनि उननिफ्रायनो एबसुआ सोलोंथायारि फोसाबनाय, बर' हारिमुखौ संरैखा खालामनाय आरो समाजारि राजखान्थियारि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव गोनांथार बिहोमा होबोगासिनो दं। बे आफादा सावरायनाय आरो सोमावसारनायाव गोनांथार बिफाव लादों, जाय बर' हारिनि हास्थायनायफोर आरो सिनायथिफोरखौ महर होदों। गायसननाय सान फालिथाइया कक्राझारनि बायजोआव गोसारदोंमोन, जेराव एबसुनि बिहोमाफोरखौ गनायनो थाखाय गासै आसामाव बायदि बायदि हाबाफारि खुंनाय जादोंमोन। सुबुं समाजनि सोद्रोमाफोर, मावफारियाफोर आरो दैदेनगिरिफोरा आफादनि उनमोनथायखौ मान होनो आरो दावगानायनि फारसे बेनि सोलिबाय थानाय नाजानायफोरनि सायाव सावरायनो थाखाय ज' जादोंमोन। एबसुनि दैदेनगिरिफोरा आथिखालनि जेंनाफोरखौ मोगा-मोगि जानो थाखाय जाथाय मावथांखिनि गोनांथिनि सायाव बोलो होनानै सोलोंथायारि आरो समाजारि दावगानायनि थाखाय गावसोरनि बाउसोमनायखौ फिन खेबसे खुंफिनदोंमोन। बे बोसोरसालियाव बर' सुबुंफोरखौ जौगाहोनो आरो बिसोरनि इयुनखौ गोख्रों खालामनो आफादनि अरायथा नङै थांखिखौ गोसोखांहोग्रा महरै खामानि मावदों। 6थि खौराङावनो दङ बङाइगावआव गेदेर फेग्रा मुवानि बेरेखा सन्देह गोनां हिर'इन जब्द खालामदों। बङाइगाव पुलिसआ एन्टि-नारक'टिक्स अपारेशनाव ड्राग्स हमदों। फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव डिवाइएसपि गाहाय मावख'नि सिङाव अ.सि. मनिकपुर पि.एस. आरो आइ.सि. गेरेगबारि पि.पि.नि दैदेननायाव मोनसे हानजाया बङाइगावनि दिल्ली पान्जाब धाबायाव शाहजाहान बनियानिफ्राय सन्देह गोनां फेग्रा मुवा जब्द खालामो। पुलिसआ सन्देह गोनां अफि आरो 3.78 ग्राम सन्देह गोनां हिर'इन बोखांनो हायो। बेनि सिगां बङाइगाव पुलिसआ राकेश हुसेनजों सालायजानाय गंसे इ-रिक्सानिफ्राय 9.33 ग्राम हिर'इन जब्द खालामो आरो आसाम एस.टि.एफआ साहा गुवाहाटियाव 4 कौटि रांनि 600 ग्राम हिर'इन बोखांनो हायो। गुबुन मोनसे अपारेशनाव सा सालमारा पुलिसआ रफिकुल इस्लामखौ 1.209 किल'ग्राम अफिमजों लोगोसे खादोंमोन। बे समावनो गलाघाट पुलिसआ 74.79 ग्राम हिर'इन, नोगोद 65,330 रां जब्द खालामो आरो सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। मुलि नेटवार्कखौ फोजोबनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं।